खुलुमबाय। गिबियावनो बड'जोब नेसनेल नायग्रा नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम प्रधान मन्त्रि किसान मानधन योजना बे स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों दै, जाय स्किमनि जे नोंथांमोना मास मोनसेयावनो 3000 रां नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। दा बेनिखायनो बे नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां स्किम आरो मोनसे मोजां बाथ्राया बेनो जाहैबाय बे स्किमखौ नोंथांमोना 18 बोसोर बैसोनि जानायनिफ्रायनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौल' गासिबो जोबजासिम नायला, आं नोंथांमोननिसिम बे स्किमनि बागै आबुङै खोन्थाहरगोन, जेरै नोंथांमोना बोरै 3000 रांखौ मोननो हागोन, माबोरै एप्लाइ खालामनांगौ, मा मा डकुमेन्ट्स नांगौ, बेफोरनि बागै नोंथांमोना आबुङै मिथिनो हागोन। दा बेनिखायनो भिडिअखौल' नोंथांमोना गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं गिबियाव नोंथांमोननिसिम गासैनिसिमबो गुरै खावलायहरनाय जायो दै, जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय दासिमबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायाखैबा नोंथांमोना गासिबो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमनि भिडिअखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आरो मोनसे खोथाखौ आं नोंथांमोननिसिम बुंहरनो सानदों, जोंहा भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि गोबांथार जोंहा माखासे स्किम दङ, जाय स्किमफोरनि बागै जोङो मिथियाखैनो। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननि थाखाय बे साननैसोआव माखासे स्किमफोरनि भिडिअखौ लाबोगोन, जाय स्किमफोरखौ नोंथांमोना गासैबो मिथिनो हायो आरो जायफोर स्किमा नोंथांमोननि थाखाय माखासे बेनिफिट्सखौ नोंथांमोननिसिम होनो हायो। जेनेबा नोंथांमोना माने स्किमखौ एप्लाइ खालामनानै माखासे बेनिफिट्सखौ नोंथांमोना लानो हायो। दा बेनिखायनो नोंथांमोना गासैबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, स्किमनि भिडिअखौ आं होबाय थागोन। जोंहा गोबांथार स्किम दङ भारत सरकारनि, दा बेफोर स्किमनि बागै नोंथांमोना गोबाङानो मिथिया। दा बेनिखायनो नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हागोन। बे साननैसोआव माखासे स्किमनि बागै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाखाबानो जाबाय। आं दायो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै प्रधान मन्त्रि किसान मानधन योजना बे स्किमनि बागै दे। दा बे स्किमखौ नोंथांमोना 18 बोसोर बैसोनि जानायनिफ्राय 40 बोसोरनि सिंनिया गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेखौ बेहाय लिरनानै होखादों। आं माने बे अफिसियेल वेबसाइटआवनो फैखादों आरो गभर्नमेन्ट अफ इण्डियानि जोंहा बे प्रधान मन्त्रि किसान मानधन योजना बिनि अफिसियेल वेबसाइट दंखायो। दा बेहाय बेखौनो लिरनानै होदों, 18 बोसोरनिफ्राय जानानै 40 बोसोरनि सिंनिया गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। नोंथांमोना मान्थलि बेसेबां पेमेन्ट मोननो हागोन ना, बेसेबां नोंथांमोना मोननो हागोन ना, 3000 रां नोंथांमोना एभ्रि मान्थ माने पार मान्थ नोंथांमोना फैसाखौ मोनबाय थानो हागोन। मास मोनसेयाव नोंथांमोना 3000 रां मोनबाय थानो हागोन, बेखौ जोंहा लिरनानै होदों। आं गिबियावनोथ' बेखौ खोन्थाहरग्रोनोसै एलिजिबिलिटि क्राइटेरिया, नोंथांमोना सोरबादि मानसिया बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेखौ खोन्थाहरनो सानदों। जायफोर स्मल एन्ड मार्जिनेल फार्मार्स नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। बैसोखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय जानानै 40 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन। बिनिफ्राय नोंथांमोननि हाया बेसेबांसिम थानाय एप्लाइ खालामनो हागोन, 2 हेक्टेयारसिम हा थानाय नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंनि हाया 2 हेक्टेयार्सनि बाराबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा। 2 हेक्टेयार्सनि गासिबो खम हा दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन। माथ्र 2 हेक्टेयार्सनि बारा थानाय हा मालिकाल' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हानाय नङा, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। बिनिफ्राय सोरबादि मानसिया एप्लाइ खालामनो हानाय नङा बिनि बागै माखासे डिटेल्स होनानै दोनदों, बेफोरखौ नोंथांमोना फरायना नायनो हागोन। बिनिफ्राय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ एसे खोन्थाहरग्रोनो सानदों। गिबियावनो नोंथांमोननियाव आधार कार्ड थानाय जानांगोन ना, आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक थानाय जानांगोन, बेखौ मिथिना लाखाबानो जाबाय। सेभिंस बेंक एकाउन्ट थानाय जानांगोन, नङाबा PM किसान एकाउन्ट, माने जायफोर नोंथांमोना दायो PM किसान सम्मान निधि योजनानि जोहै नोंथांमोना फैसा मोनबाय थायोबा नोंथांमोना बे PM किसाननि एकाउन्ट नाम्बारखौबो नोंथांमोना होनानै एप्लाइ खालामनो हागोन होननानै बेहाय बुंदों। जायफोर नोंथांमोना PM किसान सम्मान निधि योजनानि फैसा मोनाबा नोंथांमोना जायखिजाया सेभिंस बेंक एकाउन्टखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। माने सोरनाबा SBI बो जानो हागौ, सोरबा आसाम ग्रामिन बिकास बेंक, HDFC bank, जायखिजाया नोंथांमोना सेभिंस बेंक एकाउन्ट नाम्बारखौ होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होदों दै। दानिया जोंहा बेहाय माखासे फिचार्स होनाय दङ, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। जेरै नोंथांमोना मान्थलि 3000 रां पेन्सन हिसाबै नोंथांमोना मास मोनसेयावनो मोनबाय थानो हागोन, बेखौ बेहाय लिरनानै होदों। माखासे जोंहा मान्थलि कन्ट्रिबिउसन, गिबियावनो आङो मान्थलि कन्ट्रिबिउसननि बागै खोन्थाहरनो सानो। नोंथांमोना बे फैसाखौ ओरैनो मोननो हाया दै, मास मोनसेयाव नोंथांमोना ओरैनो 3000 रां मोनबाय थानो हाया। नोंथांमोना गिबियावनो माखासे कन्ट्रिबिउसन खालामनांगोन। जेरै नोंथांमोना दायो 18 बोसोर जाबायबा 18 बोसोरनिफ्राय नोंथांमोना 60 बोसोरसिम नोंथांमोना मान्थलि कन्ट्रिबिउसन फैसा दोननांगोन बेंकआव। 55 रां नोंथांमोना मास मोनसेयाव फैसा हरबाय थानो नांगोन दे, बेखौ मिथिना लाबानो जाबाय। जायफोर नोंथांमोना दायो 18 बोसोरबा, जेनेबा नोंथाङा दायो सानदोंबा आं बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामगोन होननानै, अब्ला नोंथांमोना 60 बोसोरसिम नोंथांमोना मास मोनसेयाव 55 रां दोनबाय थानो नांगोन बेंक एकाउन्टआव। नाथायबा मोनसे मोजां खोथायानो जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो मान्थलि नोंनि बेंक एकाउन्टआव 55 रां बिथांमोनाबो कन्ट्रिबिउसन खालामगोन। अब्ला नोंथांमोना मान्थलि टटेल कन्ट्रिबिउसना बेसेबां जागोन, नोंबोथ' 55 रां होगोन, सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो जोंहा बेसेबां होगोन, 55 रां होगोन। अब्ला जोंहा मान्थलि टटेल कन्ट्रिबिउसना बेसेबां जाहैगोन, 110, 110 थाखा जोंहा मान्थलि कन्ट्रिबिउसना जाहैगोन, जायफोर नोंथांमोना 18 बोसोरनि। जेनेबा नोङो हमना ला दायो नोंथाङा जेनेबा 22 बोसोरनिबा नोंथाङा 60 बोसोरसिमथ' नोंथांमोना गासिबो माने फैसाखौ दोनखानांगोनखा। 22 बोसोरनिबा नोंथाङा मास मोनसेयाव 68 रां नोंथांमोना दोननो नांगोन। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो 68 रांखौ दोनफागोन। बिनिफ्राय जोंहा टटेल बेसेबां कन्ट्रिबिउसन जागोन मान्थलिया 136। जुदि हमना ला नोङो नोंथांमोना गासिबो गावबा गावनि बैसोखौ नायनानै बेखौ नायफैबानो जाबाय। आं लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। 18 बोसोरनिफ्राय जोंहा 40 बोसोरनिसिमा एप्लाइ खालामनो हायो नालाय। जेनेबा हमना ला नोङो दायो 40 बोसोरनि जाबायबा 40 बोसोरनिबाबो नोंथाङा 60 बोसोरसिम बैसो जानायसिमहालागै नोंथांमोना फैसाखौ दोनखानांगोनखा। नोंथाङा 40 बोसोरनिबा दायो 200 रां नोंथांमोना मास मोनसेयावनो दोननो नांगोन। ओमफ्राय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो बेसेबां दोनफागोननो 200 रां कन्ट्रिबिउसनखौ खालामफागोन। अब्ला मान्थलि कन्ट्रिबिउसना मान्थलि दोननाया बेसेबां जागोन जोंहा 400 रां जोंहा मास मोनसेयावनो दोननाय जागोन। दा बेसेबां नोंथांमोना जेब्ला 60 बोसोर जाहैयोबा नोंथांमोना जेब्ला 60 बोसोर जायो अब्ला जोंहा मेजरिटि जाहैगोन। मेजरिटि जाहैनायाव नोंथांमोना जानाय लोगो लोगोनो माने 60 बोसोर जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना मास मोनसेयाव 3000 रांखौ मोनबाय थानो हासिगोन पेन्सन हिसाबै। बेखौ मिथिना लाबानो जाबाय। दा बेखौ नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ। जेनेबा हमना ला नोंथाङा दायो 30 बोसोरनि जाबायबा नोंथाङाबो माबासिमा दोनखानांगोनखा, नोङो 60 बोसोरनिसिमा दोनखानांगोनखा। नोङो 30 बोसोरनिया बेसेबां दोननांगोन बेखौ बेहाय लिरनानै होखादों। 105 थाखा नोंथांमोना दोननांगोन मास मोनसेयाव। जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआबो बेसेबां दोनफागोन 105 थाखा। अब्ला जोंहा टटेल कन्ट्रिबिउसना मान्थलि बेसेबां जाखो 210, 210 थाखा जोंहा मान्थलि कन्ट्रिबिउसन दोननाय जाहैबाय। दा बेबायदि नोंथांमोना दोननो हागोन दै। दा बेनिखायनो गावबागाव बैसोआ बेसेबां बेखौ नायनानै नोंथांमोना मान्थलि कन्ट्रिबिउसन बेसेबां दोननांगोन बेखौ नायफैबानो जाबाय। बेहाय आरो एसेबां बारा फैसा नङा, मात्र जायफोर 40 बोसोरनि जानाय नोंथांमोनाल'सो 200 रां मास मोनसेयाव दोननांगौ। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ 200 होफागोन, बेखौ नोंथांमोना नायफैनो हागोन। नोंथांमोननि थाखाय बेयो जोबोद मोनसे मोजां स्किम आरो। जायफोर दायो 18 बोसोरनि 20 बोसोरनि नोंथांमोना दोनना लाबानो जाबाय। खम फैसा मास मोनसेयाव नोंथांमोना मात्र नै बेसेबां दोननांगौ नोंथांमोना नायफिननो हागोन। उनाव नोंथांमोना जेब्ला माने 60 बोसोर जायो अब्ला नोंथांमोना माने 3000 रांखौ मोनबाय थानो हागोन मान्थलि पेन्सन हिसाबै। जेनेबा बेहाय माखासे जायफोर नोङो दोनग्रा बिथाङा थैबायबायोबा माबाफोर जानानै अब्लाबो नोंथांमोननि फेमिलिया मोनगोन, बेखौ बेहाय लिरनानै होखादों। नोंथांमोना बेखौ आबुङै नायफिननो हागोन नै। नोंथांमोननि थाखाय बे फुरा डिटेल्सै खोन्थाखादों आरो नोंथांमोना एक्जिटबो खालामनो हागोन। जेनेबा नोंथांमोना हमना ला दोनलालां होननानै बेबायदि थायोबा, जेनेबा बे स्किमाव आं फैसा दोनलानानै थायोबाबो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। इन्ट्रेस्ट रेट नोंथांमोना मोननो हागोन, बेखौ नोंथांमोना नायफिननो हागोन आबुङै नोंथांमोना बेहाय फरायनो हागोन। दा नोंथांमोना गासिबो मिथिबाय जानांगौ बे स्किमनि बागै। 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 40 बोसोरनि सिंनिया गासिबो एप्लाइ खालामनो हायो। बिनिफ्राय नोंथांमोना बे स्किमखौ बोरै एप्लाइ खालामनांगौ बेखौ खोन्थाहरनो सानदों। नोंथांमोना कमन सार्भिस सेन्टार कम्पिउटार, बे कमन सार्भिस सेन्टारा जायखौ जोङो CSC होननानै सर्ट फर्माव मिथिनाय जायो, बेहाय थांनानै नोंथांमोना बे स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामहैनांगोन दै। बेखौ मिथिना लाबानो जाबाय। नोंथांमोना गावबा गावनो बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया। जायफोर जेराव जाय माने जोंहा बे आधार कार्डखौ बानाया होमबा बे जायगायाव थांनानै नोंथांमोना बे माबाखौ कमन सार्भिस सेन्टाराव, जायखौ जोङो कमन सार्भिस सेन्टार होनना बुंनाय जायो, बेहायनो जोंहा गासिबो आधारफोरनि खामानिया जायोना, बेहायनो थांनानै नोंथांमोना माबाखौ मावहैनो हागोन आरो बे स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन। मा मा डकुमेन्टस नांगौ बेफोरनि बागैथ' आं नोंथांमोननिसिम आबुङै खोन्थाहरखाबाय। एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथांमोना मोनसे माबा मोननो हागोन, किसान पेन्सन एकाउन्ट नाम्बार बे मोननो हागोन, एबा किसान कार्डबो नोंथांमोना मोननो हागोन बे स्किमखौ एप्लाइ खालामखांनायनि उनाव दै। नोंथांमोननि खामानिया गासिबो फुरा अनलाइनैनो जागोन। नोंथांमोना माने कमन सार्भिस सेन्टाराव थांनानै नोंथांमोना बे स्किमनि थाखाय फुरा खामानिखौ मावना लाहैनांगोन आरो जेरावबो नोंथांमोना डकुमेन्टस बायदिसिना बेबायदि साबमिट खालामनो दै, बेखौ मिथिना लाबोनो जाबाय। दा बेयो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां स्किम दै। आंथ' आसा खालामदों गासिबो जायफोर इलिजिबोलाथ' जोंहा 18 बोसोरनिफ्राय लाना 40 बोसोरनियानो गासिबो एप्लाइ खालामनो हायो नालाय, बेनिखायनो जोबोद मोनसे मोजां स्किम एप्लाइ खालामना गासिबो लागोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जाहाथे नोंथांमोना जेब्ला माने 60 बोसोर जायो अब्ला नोंथांमोना मास मोनसेयावनो 3000 रांखौ मोनबाय थानो हायो। दा बेखिनियानोमोन। माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना बे स्किमनि बागै नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव गासिबो कमेन्ट खालामना सोंहरनो हागोन, आं रिप्लाय होनो नाजागोन। बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामबानो जाबाय। आरो नोंथांमोननिसिम आं दहायनो बुंखादों, आं नोंथांमोननि थाखाय दासान्दि माखासे जोंहा भारत सरकारनि आरो आसाम सरकारनि गोबांथार जोंहा स्किमफोर दङ, बेफोर स्किमनि आं भिडिअखौ लाबोगासिनो दङ, जाहाथे नोंथांमोना गासिबो स्किमनि माबाखौ मिथिनो हायो आरो डिटेल्सखौ मिथिनो हायो, जाहाथे नोंथांमोना बबेबा स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनानै बेनिफिट्सखौ लानो हायो। दा बेखिनियानोमोन, गोजोन्थों।